खुलुमबाय स्टुडियाव दं आं किलिखां ब्रह्म मोनसे गिदिर खौरां हादरनि लाख लाख सुबुंफोरनि थाखाय गिदिर फोसावथाय थामथि खेब गाहाय मन्थ्रि जानायनि उनाव मोदी सरकारनि गिदिर थिरांथा नंगौ हादरनि 104 कोटी सुबुंफोरनि थाखाय गिदिर फोसावथाय हादराव 3 कोटीनिबो बारा नखरफ्रा PMAY न' मोननो हागोन थांनाय सिगां समनिफ्रायनो 4 कोटी 2 लाख नखरफोरनो PMAY न' होनाया आबुं जाबोदोंमोन बेबाराव फिन आरोबाव मोदी सरकारनि गिदिर फोसावथाय न'जों लोगोसे गोबां बेसेन नाङै मुलाम्फाफोरबो थागोन PMAY न'जों लोगोसे सरकारि खिखरसालि लोंग्रा दै संग्रा गेस आरो मोब्लिब फोनांजाब बायदि सुबिदाफ्राबो थागोन नरेन्द्र मोदीआ थामथि खेब गाहाय मन्थ्रिनि बिबानाव आगान होनाय लोगो लोगो हादरनि आबादारिफोरनि थाखाय मोजां खौरां लानानै फैदों प्रधानमन्त्री किसान सम्मान निधि बिथांखिनि गेजेरजों मोदी सरकारा सागान होदों 17 नं किस्तिनि गेजेरजों 9.3 कोटी आबादारिफोरनि थाखाय 20 कोटी रां हगारदों नंगौ थारैनो बियो आबादारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों मोदी सरकारा गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अर्डाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथांमोना बे अर्डाब दा बड' किटचेन हटेलाव साहा कफि आइसक्रिम फास्ट फुड आखाइजों बानायनाय ग्रीन टी न'आव बानायनाय आसार गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा दाउ बोरमा साम' खुसिया अमा गोरान नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अर्डाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन अर्डाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय सोरबाफोर अर्डाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन गोजोनथाव खौरां अर्डाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन